खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ चिरां जिल्लानि बिजनियाव गिख्रंथाव जाब्रबथाय, गंसे टेम्पो आरो इ-रिक्सानि गेजेराव सौदावनाय जाथाय। बे गिख्रंथाव जाथायाव सासे 3 बोसोरनि उन्दै हिन्जावसानि जिउ गोमायो। नखरजों इ-रिक्सायाव थांगासिनोमोन 3 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'आ। उनथिंजायनिफ्राय फैनाय AS26 C7092 नाम्बारनि टेम्पोआ सौदावफैयो इ-रिक्साखौ। हिन्जावसा गथ'खौ गोब्राब हालतआव बिजनीनि फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय डक्टरा थैनाय फोसावो। जिउ खहा जानाय हिन्जावसा गथ'खौ 1 नं धंसियापारानि शफिकुल इस्लामनि फिसाजो होनना मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय खालामनाय टेम्पोखौ बिजनी पुलिसा हमनाय जायो। नोंथांमोना सालानि ना जायोब्ला सांग्रां जा एबा जानायखौ गारदो, मानोना सालानि नायाव बिषाक्त फर्मेलिन बाहायनाया सोराङाव फैदों। बे नाखौ जायोब्ला सुबुंनि देहाखौ बेरामनि फारसे लांगोन। बे बाथ्राया सोराङाव फैनायनि उनाव माखासे ओनसोलफोराव सालानि ना फाननायखौ थांनाय दाननिफ्रायनो बन्द खालामथ'नायबो जादों। रायखांनो गोनांदि थांनाय दानाव गवालपारा जिल्लानि मारियामपुराव सालानि ना जानानै सा 100निबो बारा सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादोंमोन। बिनिनो सासे आइजोआ जिउ खहा जायो। आसामाव बोसोरफ्रोमबो हाग्रानि बिस गोनां मैखुनखौ जानानै जब्रा जानाय आरो जिउ खहा जानाय खौरांखौ मोननाय जायो। फिन हाग्रानि बिस गोनां मैखुनखौ जानानै गोब्राब लोमजानाय जादों। गलाघाट जिल्लायाव हाग्रानि बिस गोनां मैखुनखौ जानानै सा 16 सुबुंफोरा गोब्राब लोमजानाय जायो। बिनिनो सा 15या सताजान बागान आरो सासेया मिरापानी ओनसोलनि। जखम जानाय सुबुंफोरखौ गलाघाटनि शाहिद कुशाल कनवार सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो। देग्लायनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनायनि उनाव HS जोबथा बोसोरनि आनजाद होगिरि बिजाथिफोराबो गोबाव साननिफ्रायनो फिथाइखौ नायनो नेबाय दं। नाथाय AHSECआ दासिमबो फिथाइ फोसावनायनि थि खालारखौ फोसावाखै। बेबादि समावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि HS रिजाल्टनि थाखाय दायो थियारि जाथ'वाखै। फिथाइ फोसावनायनि 25 घन्टानि सिगांनो गासिबो मिथिनो मोनगोन होनना। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फोसावनाय। बे फोसावनाया बर'फोरखौ सांग्रां जानो आरो साननो गोनां खालामदों। गिबि मन्थ्रिया आयेनखौ सोलायबाय। BTRआव थिखानाय थागिबिफोरनि हा-हुखौ बायनो फाननो हानाय मोन्थाय मोनगोन बेंगलि SC हारिया। गिबि मन्थ्रिनि बे फोसावनाय आयेनखौ जुदि लाबोमारोब्ला बियो जोंनि बर'फोरनि थाखाय गोथौवै साननो गोनां। बिनि सायाव जोंनि बर'नि माखासे आफादफोरा मा फिननाय होगोन बेखौ समासो फोरमायगोन। बर'नि फिसाया डक्टरेट डिग्री एबा PhD डिग्रीखौ उथ्रिनो हाबाय। डक्टर शिबु बसुमतारिया शिलं नेहुनिफ्राय PhD डिग्रीखौ उथ्रिनो हाबाय। डक्टर शिबु बसुमतारिया डमेस्टिक भायलेन्स एमं मेरिड वुमेन एन्ड इट्स इफेक्ट अन द एजुकेशन अफ चिल्ड्रेन टपिक एबा आयदानि सायाव PhD डिग्रीखौ खालामदों। क'क्राझार जिल्लानि सालबारि गामिनि थागिबि डक्टर शिबु बसुमतारिया आथिखालाव गसाइगाव कलेजाव एजुकेशन बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।